नंगौ नोंथांमोना मिथिगौ जे फैगौ 13 खालारनिफ्राय 16 खालारसिम मार्चनि 2025 मायथाइनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 52 बोसोरसालि जथुम्मा बे बोसोरसालि जथुम्माया दतमा नैबे बड'फा फोथाराव बे समाव जानो थांगासिनो दं आरो बेनिनो दिनै रिहार्सेल होनाय थामहिनबा बे समाव मोसाग्लांनाय जे प्रेक्टिस बे प्रेक्टिस हाबाफारिया बे समाव सोलिबाय दङ। थारैनो गाजा गोमजा रंगिना संगिना हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 52 बोसोरसालिया जुथुम्मा बे जुथुम्माखौ बे समाव खुंफुंनो थाखाय बे समाव साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। बे समाव मोसानाय प्रेक्टिस हाबाफारिया बे समाव दतमायाव जानायखौ नुनो मोन्दों। थारैनो हायला हुइला बर'नि जे दोरोङारि जे मोसानाय बे मोसानायनि गेजेरजों बे समाव हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय बे समाव साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। थारैनो बे 52 बोसोरसालिया जुथुम्मा बे जुथुम्मायाव नुनो मोनगोन जे बायदिसिना बर' हारिनि जे दामजुजों दामनानै मोसानाय बे हाबाफारिखौ बे समाव नुनो मोनगोन। थारैनो बे समाव नोंथांमोना नुनो मोन्दों गोबां लोब गुबुन जायगानिफ्राय फरायसुलि बिथांमोना बे समाव फैनानै मोसानो थाखाय प्रेक्टिस बे समाव खालामनायखौ नुनो मोन्दों। मख'नांगोन बे समाव दामनाय देनायजों लोगोसेनो जे प्रेक्टिस होनाय हाबाफारि बे हाबाफारिया बे समाव सोलिदों। समायना बर' हारिनि दामजु दामनायजों बे समाव मोसानाय हाबाफारिया बे समाव दतमायाव बे समाव सोलिबाय थादों। थारैनो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे समाव दिन्थिफुंबाय जे दतमायाव नैबे समाव जे प्रेक्टिस खालामबाय थानाय 52 बोसोरसालि जुथुम्मा बे जुथुम्मानि थाखाय मोसाग्लांनाय हाबाफारिखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिबाय।